जोंहा रन्जन दैमारी डिआर नाब्ला सार बिथाङा NDFB नि गायसनगिरि आफादगिरि बिथाङा सुक्तिनि उनावबो दिनैसिमहालागै जेल जानानै थादों आरो बेजों लोगोसे फ्राय 60सा माने जोंनि सेकेन्ड उइकसहालागै जानो हागौ होननानै बुङो दा बेखौ हिसाब खालामहरोबा हयथ' माने खुब खम साननि गेजेरावनो साननै सानथामसोनि गेजेरावनो बिथाङा बिसायख'थिनि जे थारिख बे थारिखखौ आसाम सरकारा इलेक्शन कमिशना फोसावगोन जों बेबायदिखौ मोनसे हमदांनो हायो जोङो बेवहाय एलायन्स हिसाबै जों गेलेगोन बङाइगावआव AGP निफ्राय सिडलियाव UPPL निफ्राय आरो बाखि गुबुनाव BJP नि केन्डिडेट थागोन आरो मोनथाम जोंनि जे एलायन्स पार्टी बे मोनथाम एलायन्स पार्टीया बयबो गावजों गाव मदद खालामलायगोन जेराव जेराव जों बर' भटार्सफोर दं होमबा जों इनफ्लुयेन्स खालामनो हानाय जेफोर भटार्स दङ बङाइगावनि अनगायैबो गुबुन गुबुनाव जोंबो बिथांमोनखौ मदद खालामगोन आरो बिथांमोना सिडलियाव जोंखौ बिथांमोना मदद खालामगोन सिडलियाव UPPL बिसायख'थि होननानै बुङोबा उफ्रा बिसायख'थि होननानै बुङोब्ला नोंथांमोना नुगोन जे उफ्रा बिसायख'थिखौ रुलिं पार्टियानो देरहायो आरो बेनिखायनो नैबे सिडलिनि बाइ इलेक्सनावबो जों गोरलैयैनो गोबां भटनि माने फारागाव जों देरहानो हागोन बेखौ जों रोखा नुहुरदों थांनाय बाराव जों जेरैबायदि सिडली समस्तियावबो जों देरहाखादोंमोन आरो थिग बेबायदिनो एबार बिनिख्रुइ बांसिन भट लानानै जों देरहानो हागोन जोंहा मिजिं जोंनि गोहोखौ लानो जोंनि राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों दा बेवखायनो जोंनि सेंग्राफ्रा दिनैसिमहालागै जिहेथु मोजाङै थांना थानो हायाखै जोंनि मावथिफ्रा दिनैसिमहालागै मोजां थानो हायाखै NDFB दिनैसिमहालागै माने पुनर्संस्थापन मोनाखै लोगोसे पिसिआफोर मोनाखै जेलाव जायफ्रा दिनै जानानै दं बिसोरनि केस मब दङ आरो माने जायफ्रा दिनैहाय माने केसफोर दं बेखौ उइथ्र' खालामनांगौनि खामानि मावनांगौनि सार्थ'आव बा बेखौ जोङो दैदेननांगौनि सार्थ'आव बा बिनि थाखाय आवाज होनांगौनि सार्थ'आव आरो लोगोसे जोंनि NDFB नि जेसेबांखिनि मावथिफोर दं बिथांमोनाबो जाहाथे सामाजिक भाबे गाव गावनि न'खर गाव गावनि बिसि फिसाखौ जाहाथे मोजाङै लानानै रायजो जाहैनो हायो बेखौ जोङो दिथा होनो थाखाय बेखौ जोङो बिथांमोननि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै NDFB एसोसिएशन वेलफेयार एसोसिएशनखौ जों दिनै दानानै लानो हाबाय बेवहाय जोङो NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जों दिनै आंखौ आं श्री रुजुग्रा मुसाहारि M गेरेमा आंखौ आफादगिरि होननानै होदों बिबान होदों बिनिफ्राय जोंहा नेहाथारि दङ दिल रन्जन नार्जारी N दानस्रां बिथांखौ गाहाय नेहाथारि बिनिफ्राय जोंहा माने बिनवाइल वारि W बिलिरथि होनना बुङो बिथाङा लेङाइ आफादगिरि बिथिंजाय सेक्रेटारि दङ जोंहा BK अलंबार अजय बब्रा आरो अबिराम बसुमतारी अनजालु बिनिफ्राय जोंहा फाइनेन्स सेक्रेटारि दङ लकनाथ नार्जारी बेबायदिनो जों गासै 30सा सुबुंखौ लानानै जोङो बेखौ फुल-फ्लेजेड जोङो बडि जोङो दानानै लानो हाबाय बा आफादजों दानानै लानो हाबाय आरो दा बे खम समनि गेजेरावनो दा बावैनो जेसेबांखिनि जोंहा जिल्लाफोर दं बे जिल्लाफोरखौ जों दाफुंनायनि थाखाय दिनै माने थांखि लानाय जाबाय खुलुमबाय गिबियावनो NDFB वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि जानानै आं बयनिसिबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि NDFB वेलफेयार एसोसिएशननि जानानै गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय दिनै मोनसे गोदान आरो जारिमिन जोङो सुजुनानै जोंनि गासैखौबो नोजोर बोनानै जों दिनै मोनसे NDFB वेलफेयार एसोसिएशनखौ जोङो दाबोनाय जाबाय मानो होननानै बुङोबा जों मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो थाखाय जों दिनैनि दिनाव आरो गोदानै बे NDFB वेलफेयार एसोसिएशनखौहाय जों मावबाय बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि बर' रायजो राजानिसिम गासैनिसिमबो जोङो अनसायनाय आरो बोर एबा अनसुंथाइखौ जोङो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय दिनै जोंहा NDFB हिसाबै गोबां इस्युसफोर दङ जाय इस्युसफोरा दिनैसिमबो मोगथां महराव मोनाखै माखासेया जाबाय नाथाय माखासेया दंबावो
दा बेखौ जाफुंसार होनो थाखाय बेखौ मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय दिनैनि दिनावहाय जोङो बे दिनै 15 तारिख अक्ट'बर थामहिनबा दिनै 15 अक्ट'बरावहाय बे गोथार सानावहाय जोङो दिनै XNDB वेलफेयार एस'सियेसनखौहाय गासै बर' समाज जोङो बिटिआर सुक्ति जों मोननो हादों आरो बे थांनाय गोलाव सम संग्राम खालामनायनि गेजेराव जोङो हाथियार सोमावसारनायनि गेजेराव जोङो NDFBआ फ्राय मोनब्रै जोङो दालायाव जोङो गावस्रालांदोंमोन गोबां जाहोननि थाखाय जाय सुक्तिनि उनाव जों 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि उनावहाय NDFB हिसाबै जेसेबांखिनि हाथियारनि लानानै दावहा नांनाय आफादफोर दंमोन गासैखौबो आफाद हिसाबै सिफायनानै होबाय आरो सिफायनायनि होनायनि उनावहाय जों दिनै माहारिनि गेजेराव जिहेतु जोंबो सासे सुबुं हिसाबै जोङो जोंनि न'खर जोंनि समाज जोंनि धोरोम आरो जोङो सामाजिक भाबे जोङो थांना थानो जोङो नाजाबोदोंमोन आरो एसे हायो जोङो समाजजों जों गोरोबनानै खामानि मावनानै जों थांना थानो जोङो नाजादों नाथाय थांनाय नैबे 4 बोसोराव जोङो सुक्ति हिसाबै जेसेबांखिनि जोङो दिनै मोनथायफोर दफाफोर जों मोननो हादों बेखौ जोङो नोजोर खालामनानै जों नुबाय जे थांनाय बोसोरब्रै समाव दिनैसिमहालागै जोंनि गेजेराव जोङो XNDB हिसाबै जेरैबायदि माने थांना थानांगौमोन बा जेरैबायदि जोंनि बिटिआरनि सुक्तियाव जेफोर दफाफ्रा जोंहा मावफुंजानांगौमोन दिनै बेफोरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै दिनै गहपुरसिमहालागै जि सिमा बारायनाय बे सिमाया दिनैसिमहालागै कमप्लिट जायाखै दा बेखौ जोंहा XNDB हिसाबै जोङो दिनै माने जोंहा साननो गोनां जानानै फैदों आरो जिहेतु जोंहा बेयाव दायित्व दङ जोंहा मावफुंनांगौनि दायित्व दं आरो लोगोसेयै जाय बिथां जोंहा रन्जन दैमारि डिआर नाब्ला सार बिथाङा NDFBनि गायसनगिरि आफादगिरि दा बिथाङा सुक्तिनि उनावबो दिनैसिमहालागै जेल जानानै थादों आरो बेजों लोगोसे फ्राय 60सा माने जोंनि माने NDFB मावथिफ्रा दिनैसिमहालागै जेल जानानै दं दा बिथांमोनखौ बख'नांगौआबो जोंनिनो दायित्व थाबाय आरो बेजों लोगोसे जों जेसेबांखिनि XNDBफोर दं बै समाव आन्दलननि समाव गोबां समावनो पुलिस आर्मिफोरजों हमजानानै दिनैसिमहालागै माने जेलाव जाखांनायनि उनावबो सुक्ति जाखांनायनि उनावबो सम सम कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जानायाव जोंनि माने मावथिफोरा मावथिफोरा गोबां माने रांखान्थिनि उसुबिदायाव माने गोग्लैनानै सोरबाया खारखोमानानै थानो गोनां जादों आरो बेजों लोगोसे जोंहा जेसेबांखिनि जोङो माने रिहेबिलिटेसन माने फिन दाफिननाय पुनर्संस्थापन जायखौ होनदों फिन दाफिननाय हिसाबै जोंनो सरकारा फ्राय माने 4 लाख करि रां होनायनि खोथामोन दिनैसिमहालागै दिनै मावफुंजायाखै आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेराव XNDB हिसाबै जायफ्रा दिनै गोमानानै दं आन्दलनाव फ्राय माने 7-8 गोमानानै दं जोंनि दैदेनगिरिफ्राबो इरागदाव बसुमतारीजों लोगोसे जोंहा दब्लि अनसुला दं बिथांमोनजों हाब्रांमोन दं दा बिथांमोनखौबो दिनैसिमहालागै जोङो न'खरनिसिम जों दिनै बिथांमोना दंना गैया गोथाङै दंना गोथैयै दं बेफोरखौ जोंनो इनफरमेसन दिनै जोङो मोननो हायाखै आरो जेसेबांखिनि जोंहा NDFBनि जानानै लोगोसे बर'नि आन्दलनाव जड़ित जानाय जेसेबांखिनि मुंख्लं न'खरफोर बै न'खरफोरनो जि एक्सग्रेसिया होनांगौमोन दिनैसिमहालागै बेखौ स्र' खालामनानै दिनै होनायनि बेब'स्थाया दिनैसिम जायाखै नाथाय दुखुनांथावा जोंहा नैबेसो सम गोबां रोखोमनि राजनितिक दोलोफोरा जोंनि NDFBनि इस्युखौ लानानै जोंखौ माने अननाय देखायफ्लानानै जोंनि आदाय खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनो आरो जोंखौ NDFBनि जि पस्ट XNDFBनि जायफोर पस्ट दं दिनै गोहो दं बेखौ लानानै जोंखौ गावनि राजनितिक सार्थनि थाखाय जोंखौ बोप्ले खालामनानै दिनै जोंनि गोहोखौ लानानै दिनै राजखान्थि माने गोहो लानो नाजानायखौ जों नुनो मोनदों।